बेयाव आङो स्पष्टयै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजित बियो 2 बोसोरनि टार्म। आङो 2005 मायथाइयाव एबसुआव बिबान लाजेनदोंमोन सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै गुवाहाटी जिल्लानि जानानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव आंनि फरायनायखौ फोजोबखांनायनि उनाव आरो 2005 मायथाइनिफ्राय बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारी बिनि उन समाव प्रमद बर' बिथां एबसुनि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि 3थि फेजखौ बिथाङा नेतृत्व होदों। फैयै फैयै 2020 मायथाइयाव आफादगिरिनि बिबानखौ आंनो गथायनानै होदों आरो 5 बोसोर आङो आफादगिरि महरै आङो खामानि मावबाय। जिखिनि आंनि मावनो गोनां बिबान आरो रेसपन्सिबिलिटि दंमोन सुक्तिनि दफाखौ आनकम्प्रमाइजिं भाबै इसिं आरो बायजो लेभेलाव सेन्ट्रेल आरो स्टेट गासै सरकारजों अफिसियेल लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव नारसिननानै दासिम जिखिनि जोङो गथा महराव जोङो मावफुंनो हाबाय आरो माखासे प्रसेसआव दङ, माखासे आरो मावफुंबावनांगौ दङ, किन्तु माखासेखौ जोङो आवगायनानै बे महराव लाबोबाय। हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बड'लेण्ड महोत्सव खुंनाय, प्रधान मन्त्रिया बाहागो लानाय आरो नैबे जुथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रिखौ लाबोनानै बर' हारिनि जि मोनसे आबुं जोंनि जि मोनसे उदां हारि गोथां हारि आरो जोंनि थामोनथा रैखाथिखौ मुलुगाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिथांमोनखौ पिस खालामनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थानाय जि मोनसे सिमां आरो थांखि बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि राजनितिक आरो संबिधाननि अधिकारनि जि बिथिंफोरखौ लानानै जोंहा बेयाव जिखिनि खामानि मावनांगौ दंमोन जोङो मावबाय। बर' हारिनि जिखिनि आफादफोर दङ बे आफादफोरखौ खौसेयै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै माहारि दानायनि थाखाय जोङो खौसे खालामनांगौ। जों जेब्लायबो खौसेयै दिनै ज'यै गसंथानानै खामानि मावदों। बर' हारिनि आन्सलिक राजनितिक हान्जाफोरखौ ज'यै खावलायनानै दोंसे लामाजों बुजा बुजिनि आधाराव थाबायलांनो हायो नामा बिनि थाखायबो जोङो प्रसेस्टा नाजानायखौ जोङो खालामनाय जाबोदों। दा माखासे हाबाफारिफोरखौ थांनाय समाव जोङो मावबाय, आरोबाव मावबावनांगौ दङ। किन्तु खोथाया जाहैबाय जे 2 बोसोरनि जिहेतु संबिजिताव लिरनाय थायो आरो 2 बोसोराव जोंनि जिल्ला आन्सलिक मिरु जोंहा टार्मिनेटिं सेसन जायो। मोनफ्रोमबो टार्मिनेटिंआव गोजाम आफादखौ सिमफायनाय जायो, गोदान आफाद दाफिननाय जायो। दा बेखायनो जिहेतु आङो गोलाव सम खामानि मावबाय आफादगिरि महरैबो आं 5 बोसोर थाबाय, आङो जिखिनि केपासिटि आरो जिखिनि आंनियाव क्षमता दङमोन एबसुनि आदर्श प्रिन्सिपल बड'फानि फिल'सफि बे दर्शनखौ लानानै हाबा मावबाय आरो बेखायनो आङो खावलायदों बियो थान्दै मेलनि बा थान्दै हलनिसो मेटार, किन्तु साधारन रायजो राजा जोंनि बिबानगिरिफ्राबो बयहाबो मोनसे गोसोआव सोंलु थायो जे एबाराव मा जागोन। बिनि फिननायखौ आङो बेखिनिखौल' होदों जे आङो नैबे जुथुम्मायाव जि गोदान आफाद दानाय जागोन गोजाम आफादखौ सिमफायगोन बेयाव आङो जोंनि थान्दै मेलाव गंग्लायै आङो खावलायगोन। आङो बयखौबो माने आर'ज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो। गोदान जेनेरेसननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ, दायित्व बिबान होनांगौनि गोनांथि दङ। जेनेरेसना लिडारशिप लायोब्ला एबसुआ आरो शक्तिशालि गोख्रोङै खामानि मावबावनो हागोन। दा बेखायनो आङो बे खोथाखौ थान्दै हलाव खावलायगोन आरो मैयाबो मेडिया सोंदों आं बिथांमोननोबो बुंदों, किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिया सोंदों आं बिथांमोननोबो बुंदों, किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकेल पार्टियाव थांगोन बबेबा राजखान्थि हान्जायाव जइन जागोन। आं दिनै बेखौ जेबो बुंनो हाया, आंनियाव बेबायदि खुनु परिकल्पना गैथ'वा। खोथाया जाहैबाय जे एबसुनिफ्राय गखांनायनि उनाव ससिय' पलिटिकेल बा नोङो गुबुन गुबुन फिल्डआव हारिनि थाखाय खामानि माबायदि मावहैगोन बबे प्लेटफर्माव मावहैगोन बे आं गखांनायनि उनावसो बा एबसुनिफ्राय बिदाय लानायनि उनावसो आं बेखौ स्पष्ट बुंनो हागोन। किन्तु जेब्लासिम आं एबसुआव दङ आंनि आदर्शआ मालाबाबो बुङा जे आंनि सार्थनि थाखाय आंनि भबिष्यत परिकल्पनानि थाखाय आङो माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे मावनानै थांगोन। दा बेखायनो एबसुआव थाजासिम आंनि आदर्शखौ आं मालाबाबो डिसिप्लिनखौ सिमफाया आरो बेखायनो जिखिनि खोथाखौ आङो मिडियायाव स्पष्ट बुंदों बे खोथाया रोखा। आङो खावलायनाय खोथाखौ बुंदों, किन्तु राजखान्थिनि बाथ्रा बा बबेबा दोलोनि बाथ्रा बे खोथाखौ आङो मिडियायाव बुङाखै। आं बे बर' पर्टेलनि गेजेरजों स्पष्टयै बुंफिनबाय। खोथाया जाहैबाय
जे एबसुनि आदर्श आरो प्रिन्सिपालखौ लानानै बड'फानि फिल'सफिखौ लानानै जों बयबो हाबा मावनांगोन आरो बे समाव बयबो आबेगिक जायो जों बयबो परियाल हिसाबै खामानि मावबाय मिरुआव जिल्लायाव दखरायाव आरो मोनसे फेमिलि बादि जोंनियाव मोनसे बन्डिं जाबाय जों बयबो नागारलायनो बायो किन्तु थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जाबोदों गुबुन गुबुन जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बा जोंहा थुनलाइ नेहाथारि बा AGS सेक्रेटारिसफोर जाबोदों जोङो बिदा फंबायनि गेजेराव गोजाम आफाद सिमफायदों गोदान आफाद दादों एसे दुखु मोनलायनाय आबेगिक थासारिनि गेजेरजों जों बारलांदों आरो बे आबेगिक थासारिया जोंनि जिहेतु जोंहा मोनसे परियाल आरो सोमोन्दोनि आफादारि सोमोन्दो बिदा फंबायनि सोमोन्दोआव जोङो जिहेतु टीम हिसाबै खामानि मावबाय बेखौ बयबो दुखु मोनो बा बाजायो किन्तु बास्तबमुखि सिन्ताजों जों आवगायनांगोन जोंनि नैबे हाथिसार प्राइमारिनि जिथु मैया जाना थांनाय घटना जेराव जोंनि हाथिसार प्राइमारि BPF अफिसखौ दिनैहाय UPPLआ गावसिनि अफिस खालामना लाबाय बिनि गुदि जाहोननि बिसय बिथांमोना जोंखौ उदिस लाफैदों आरो बिनि थाखायनो जों दिनै बे मिडियानि थ्रुयै फोरमायनो थाखाय सानदों जों जाहैबाय मैया हाथिसार जिथु जोंनि प्राइमारियाव फैनानै रनजित बसुमतारी सार EM जोंनिनो BTCनि जे बिथाङा मैया फैनानै बुंफैदों दे हाथिसार प्राइमारिखौ जिथु BPFनि प्राइमारि अफिसमोन बेखौहाय UPPL प्राइमारि अफिस बानायबाय आरो BPF प्राइमारिखौ बिसोरो UPPL प्राइमारि बानायनायजों लोगोसे बिथाङा बुंदों दे हाथिसारावहाय BPF मा गैला डिउटियावबो BPF मा गैला जिर' जाबाय दा दिनैहाय गासिबो UPPL जाजोब्बाय होननानै बिथाङा बेबायदि फोरमायदों बेनिखायनो जोङो दिनैहाय प्रेस मिटआव होफैनायनि जाहोना जाहैबाय जे अफिसाखौहाय कामपासारा जिल्ला डिपुटि चिफ बिथाङा दिनै सासे एक्स BLT मोन आरो एक्स BLT जानानै बिथाङा हाग्रामा सारजोंनो बिसोरो मोनसे संगठन दल संगठनमोन बिथांमोना आन्दलन खारिबोनानै बिथांमोना जोबोद खस्थ'जों बे BTC आखदखौ खालामनानै बिथांमोना 2005 निफ्रायनो इलेक्शनखौ कामपासारा बेयाव खेबथाम देरहादों बे हाथिसार प्राइमारिनि जिथु पाब्लिक रायजो राजाफ्रा अननानै बिथांखौहाय भट होबाय थानानै दिनैसिमबो रेकर्ड गैया जे काउन्सिलावहाय BPF मा नैबे जोंनि हाथिसार प्राइमारियाव जेननाय बेनो जाहैबाय कामपासारखौ मोजां मोननानै जोंनि बे हाथिसार एरियाया BPFआवहाय सापर्ट होनानै बेखौहाय देरहाहोबाय थादोंमोन आरो बेखौ नुनानैनो बिथाङा दिनै हाथिसार प्राइमारिनि जिथु हा लानाय अफिस खुलिनाय बिथाङा गावनो बायनानै होदोंमोन बेयो अफिसनि नामाव थाथों होननानैहाय दिनैहाय बिथाङा पार्टिखौ गारना थांनाय लगे लगे बिथाङा मा जाबाय बिथाङा बे जेनाखि प्राइमारि अफिसनि हाखौ बायदोंमोन बेखौनो गाव लाखिनो थाखाय बुंबाय आरो बेखौ गाव लाखिनायखाय मा जाबाय दिनै बियो बुंबाय आं UPPL हाबखाबाय UPPLनि जानांगौ अफिस जानानै बिथाङा बुंनानै थांनानै मैयानिफ्राय UPPLनि जिथु पार्टी बिथांमोना EM खौ लानानै बे प्राइमारिखौ बिसोरो UPPL प्राइमारि खालामबाय दा बेयावहाय जों बुंनो थाङो बेफोरबायदि खालामनायखौ जोङो बिराद दुखु मोनदों जेराव काम्पाखौ एफा अननानै दिनैसिम पाब्लिकफ्रा BPFआव गाबथानानै दं सुंथानानै दं जेराव कामपासारा गावनि जिथु खस्थ' दुखु खस्थ'नि गेजेराव एबा गावनि सायथ'आव जुदि पार्टी सोलायदोंब्लाबो दिनैसिम जोंनि दादगारियाव जों नुनो मोनगोन गोबां BPF सापर्टार पाब्लिकफोर दङ दिनै जोङो जानो हागौ मिडियायाव गोबां मानसिफ्रा नुजाफैनो हायाखै मानो होनब्ला बयबो गावबा गाव खामानियाव बेस्थ' जानानै दं थेवब्लाबो जोङो प्राइमारिनि आं सासे जेनेरेल सेक्रेटारि गोदानैनो गायसनजानाय हिसाबलाय आरो प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्टफोर दं नै दैदेनगिरिफोर मेम्बारफोर दंजोबखायो जोङो दा जोङो साथाम साब्रैजों ज' जानानै जों बेखौनो क्लारिफिकेसन होनो नागिरदों जे फेरेंगा सार बाथ्रा बुंलांनाय बाथ्राया नंखाय मानो होनब्ला बियो जुदि 2025 बे इयाराव इलेक्शन गेलेनानै देखायनानै जुदि बेयावहाय BPF मा देरहायो ना UPPLआ देरहायो बेखौ नायग्रोथों बेनि उनावसो बिथाङा बुंनो हागोन बेवहाय BPF मा जिर' जाबाय होननानै दिनैहाय जोङो इलेक्शनाव गेलेयाखै आरो इलेक्शननि रिजाल्टखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला थांनाय 2020आव इलेक्शनाव जे जादों बे इलेक्शननि रिजाल्टखौ नायोब्ला UPPLआ 270 भटआवहाय BPFजों बेयाव जेनदों आरो थांनाय MP इलेक्शनखौ रिजाल्टखौ नायोब्ला UPPLआ 480 भटआव जेनदों होमब्ला मा जादों BPFनि भटआ बांसिनसाव बांसिन बांदों आरो नैबे बाराव फैगोनाव 2025 सेप्टेम्बरनि जिथु BPF BTC बिसायख'थि जानो थांगासिनो दं
बिथांमोनखौ जों खोथा हायो बेयाव बिसोरो 1500नि भटनाव जेननो हागौ BPF जों बे जोंनि हाथिसार प्राइमारियाव। दा जोङो प्राइमारि अफिसखौहाय जों बेखौनो सानबाय जे बिथांमोना जुदिबा लादोंब्लाबो जोङो BPFनि जानानै जों दुखु फोरमायदों। मानो होनब्ला खाम्फाखौ अननानै जुदि पाब्लिकफ्रा एफा थोम्स मोनथाम गाहाम देरहा होबाय। थोम्स मोनथाम देरहा होनायावहाय खाम्फाखौ मा देखायदों जोंनि पाब्लिकफ्रा अननाय आरो ग्रेटिट्युड देखायदोंमोन। दिनै बिथाङा बे सामायन' हाखौ बियो गावनि नामाव खालामना लानानै लांबाय। दा गावनि खोथा पाब्लिकफ्रा बेखौ नुगोन, बेखौ पाब्लिकफ्रा सानगोन बे लिडारा माबायदि लिडार होननानै दा गावसोर मिथिजागोन आरो बेयाव नायबिजिरना पाब्लिकफोर खालामगोन आरोखि। जोंनि BPF प्राइमारि अफिसखौ जुदि UPP लादों होननानैथ' जोङो प्राइमारि अफिस गोदान खालामफिननो हाया बे नङा। जोङो गोदान अफिसखौ जों खालामगोन आरो जोङो दिनैहाय हाथिसाराव BPF मा दुरबल नङा। जों थासान्दियाव जोङो BPF खौहाय जों फोथांगोन आरो BPF खौ फोथांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जेराव खाम्फासारानो बुंदों BTC आखना जाहैबाय सोरगो, BTR आखना जाहैबाय नोरोग। दिनै जोङो सोरगोनि बुस्थुखौ लानानै जोंबो दावहाखौ नांगोन आसे BPF पार्टी जानानै। आरो जोंजों गोबां सेंग्राफोर दं, गोबां जाथिनि जनगोष्ठी सेंग्राफोर दं, लाइमोनफोर दं, बोराय बुन्थु दं, गासैबो जोंजों खौसे मदद होगोन। दा बावैसोनि उनाव जोङो प्राइमारि अफिस मोनसे मुखुलि खालामफिननायनि उनावनो जोङो लाहार फाहारखौ खालामसिगोन आरो जोङो बे BTC खौ बासायनो थाखायसो जों नैबे हाथिसार प्राइमारिखौ नांगौ BPFनि जानानै जोङो फोथांना दोनबाय थागोन। दिनै जों रनजित बसुमतारी सार EM BTCनि जेराव बे बिथांनि बिसय जों फंनैसो बुंनो सानदों। जोंनि 14 दुवाराव रनजित सारा दे बुंबाय BPF आ 0 थांबाय। दिनैहाय रनजित सारखौ जों बेखौनो बुंनो सानबाय जुदि BPF आ 0 जाबायब्ला 14 दुवाराव नोंथाङा UPPनि दिनै EM नोंथाङा मानो 14 दुवारखौ गारनानै 16आव गेलेनो थांनो नागिरदों? माने निस्सय नोङो बुजिगौ बेयाव BPF आ देरहागोन नों देरहाया बेखायसोना नों खारनो नागिरदों। जुदि नोंथाङा BPF खौ 0 होनबायब्ला मानो नोंथाङा 14आव गेलेया? दा जों खोनानो मोन्दों मिडियानि थ्रुयै एबा सोरनिबा स'सनि थ्रुयै जे नोंथाङा 14आव गेलेलेनो नोंथाङा 16आव गेलेसिगोन होननानै। बेयाव मोननै बुस्थु फोरमायो। मोनसेया जाहैबाय नोंनि ससियेल रिलेशनशिप जिथु नों बिल्ड आप खालामनांगौमोन 14 दुवाराव, जिथु 14 दुवारनि पाब्लिकफ्रा नोंथांखौ देरहा होदों। दिनै बे ससियेल रिलेशनशिपखौ नोंथाङा निस्सय दोननो रोङाखै जानो हागौ। बिनिखायनो नोंथांनि सापर्टारफ्रानो नोंखौ नुब्लानो मा जायो गोसोआव अबहेला जायो जानो हागौ। दा बेखायनो जों बुङो रनजित सारखौ जे रनजित सारा फैनानै दे गोदाव सोराव बुंफैदों BPF गैले, BPF आ 0, दिउस्रियाव BPF 0 आरो नोङो दादगारियाव BPF 0 होननानै बुंदों। नोंथाङा नोंथांनि समस्थियाव बेरायाखै बिनिखायनो नोंथाङा बेखौ बुंनो हादों। नोंथाङा जुदि बेरायनानै नायोब्ला नोंथांखौ साबेसे सापर्ट दं आरो BPF आव साबेसे सापर्ट दङ नोंथाङा निस्सय मिथिगौमोन। दिनै नोंथाङा बुंदों हाथिसाराव BPF खौ 0 जागोन खिन्थु BPF खौ सिखावग्रा जों लाबोफिनजोबसिगोन BPF आवहाय जेसेबां हाथिसारनिफ्राय लांदोंमोन जेसेबां दिउस्रिनिफ्राय लांदोंमोन जों लाबोफिनगोन। नोंथाङा नाय जोंनि स्ट्रागोलखौ नाय आरो जोंनि मावनायखौ नाय। मानो होनब्ला जों बिराद लयेल जानानै जों खामानिखौ मावो आरो जों जेराव मावो जों थैस' थांस' खालामनानै मावखायो। जेराव मिथिजानाय मिथिजायै उननि खोथा बे लयेल्टि बुस्थुखौ जों दोनगोन आरो नोंथांनि जिथु बुंनाय BPF 0 बे खोथाखौ जों गनायनो हाया।